बे आफादगिरि दिपेन बर' बिथांनिफ्रायबो बेबायदि रावा ओंखारनाङा माने एक्सन जानांगौ होननानै टप टु टप जायो नालाय आरो दा नोङो सासे सिबा आरो सासे एक्स सिबजों नांलायनोथ' दरखार गैया बेखायनो बे इएमफोरनि लेभेलनिफ्राय आरो फेरेंगानि लेभेलनिफ्राय बुङोबा साबसिन जायो थारमाने दे ओरैबादि जों खोथा खोनानो मोनदों जेरावनिखि मोनसे मेडियाखौ फोर्थ पिलार अफ कन्स्टिटिउशन होननानै बुङो बे फोर्थ पिलार अफ कन्स्टिटिउशनखौ दिनैहाय मानगोनां दिपेन बर' बिथाङा दिनै गावनि गोसोजोंसो इनस्टिगेट खालामगासिनो दंमोन बेबो रोखा माखासे मिडिया लांनो हो ओमफ्राय नोङो सों जे हाग्रामाया जे माने सान्थि माने सान्थि फैयाखै होननानै बुंदों प्रमद बर'नि सरकाराव आरो बे बुंदों जे सान्थि फैयैनि माने कारना जाबाय मोननै उग्रपति जन्म जादों दा बेयाव बेनि सायाव मा बुङो बेनि रिप्लाइ फेरेंगाया बुंनांगौ जे उग्रपति जन्म होग्रा मानसिया सोर होननानै नाम बुंनो दरखार गैया खुलुमबाय आं BSUनि जेनेरेल सेक्रेटारि खौरां नायगिरि नोंथांमोननिसिम आं खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरो जोंनि समाजनिनो गासैबो नायगिरि नोंथांमोन बुद्धिजीबि नोंथांमोन दिनै आं मोननै मोनथाम पइन्ट्सजों आं दिनैहाय मेडियायाव ओंखारदों आरो बेनो जाहैबाय जों बावैसो माने मोननैसो कल रेकर्डिं जों खोनानो मोनगासिनो दङ बे कल रेकर्डिंआनो जाहैबाय मोनसे गाहाय सुजुगिरि बड'लेण्ड रादाबनि मैखोम बसुमतारी बिथां आरो लोगोसे सोरबा हिनजावजों माने कल रेकर्डिंखौ जों खोनानो मोनदों आरो बेजों लोगोसे आरोबाव जोंनिनो दुलाराय बर' फरायसा आफाद सालायग्रा आरो मानगोनां बिथां आफादगिरि दिपेन बर' बिथांजों आरो मैखोमजों मोनसे कल रेकर्डिंबो भाइरेल जादों स' बेयाव जोङो भाइरेलखौ खोनानानै रेकर्डिंखौ खोनानानै जों ओरैबादि गोसोखौ मोनदों जे समाजा मा लाइनाव खारगासिनो दङ जोंनि फरायसाफ्रा बा सासे आफादगिरिनि जेरैबायदि बुंनाय बेफोरखौ खोनानानै दिनैहाय फरायसाया जोंनि ओनसोलनि फरायसा जोंनि गासै समग्र BDC ओनसोलनि फरायसा बिथांमोना मा जानानै थांगोन मोनसे टाइमाव बिथांमोनाबो मेडिया पार्सन जाहैनायनि सिन्थाधारा थागोन गावनि केरियारखौ लानानै बाट बेनि गेजेरावनो जोङो दिनैहाय कल रेकर्डिंखौ नुनानै जों गोख्रों रावजों सोमखारियो बेबायदि समाजाव जानो मोना होननानै जों सिन्था खालामो आरो जानो मोनथारनाङा बेबायदि जुदि गुलाय गुजाय जाबाय थायोबाथाय जोङो मोनसे टाइमाव जोङो जोंनि फरायसाफोरखौ जों मा बुंनो जालांगोन आरोखि आरो लोगोसेयैनो आं बुंबावनो नागिरो बे कल रेकर्डिंआव ओरैबादि जों खोथा खोनानो मोनदों जेरावनिखि मोनसे मेडियाखौ फोर्थ पिलार अफ कन्स्टिटिउशन होननानै बुङो बे फोर्थ पिलार अफ कन्स्टिटिउशनखौ दिनैहाय मानगोनां दिपेन बर' बिथाङा दिनै गावनि गोसोजोंसो इनस्टिगेट खालामगासिनो दंमोन बेबो रोखा जोङो खोनानो मोनगासिनो सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो जों बुंबाथ' दायानो जायो जे UPPLआनो आबसुआनो UPPL होननानै बुंबोबाय थादों दिनैहाय गावनि खुगाजों गावनि रेकर्डिंजोंथ' बे रोखा जानानै दङ थ' बेनि थाखायनो आङो बुंनो सानो जे बेफोरबायदि कल रेकर्डिंआ जोंनि समाजाव ओंखारनायजों लोगोसे बेबायदि खामानिफ्रा जानो नाङा बेखौ जोङो गोख्रों रावजों सोमखारियो आरो बे मैखोम होननायखौ दिनै जों खोनानानै दङ बे मैखोमा जे एरन जाबाय होननानै गावनि चेनेलनिफ्राय बिसिनि जि नेमखान्थिजों जि सोलिगासिनोमोन बेबायदियाव मोननाय नङा आरो बेबायदि खामानि मावग्राफोरखौ जों एरनो होननानै बुंनायखौ जों खोनानो मोनबाय आरो एरनखाबाय होननायबो दिनैहाय लाइ ओंखारदों मेडियायाव स' जों BSU हिसाबै जों मा बुंनो नागिरो स' बेबायदि बायस खामानि मावनाय आरो बेबायदि सोरजोंबा इनस्टिगेट खालामजानाय बेबायदि गाहाय सुजुगिरि बिथाङा बे पस्टआव दंमोन आरो जोंहा बे गाहाय सुजुगिरियाल' एखन जानाङा बे बड'लेण्ड रादाब बायदिया चेनेला मोनसे समाजनि थाखाय जिहेतु मोजां जायाखै बेबादि खामानि जिहेतु सुजुगिरियानो मावदों नालाय बेनि थाखायनो बे मेडियायाबो बन्द' जानांगौ बेखौबो जों खावलायो आरो लोगोसे आं बेखौ एड बानायबावनो नागिरो जे जोंनि बे आफादगिरि दिपेन बर' बिथांनिफ्रायबो बेबायदि रावा ओंखारनाङा मानो होनबा बे सासे जातीय संगठननि आफादगिरि आरो सासे जातीय संगठन आफादगिरिया सासे मोनसे निउस चेनेलखौ इनस्टिगेट खालामनानै गावनि लाइनजों गावनि बाइस खालामनानै आरो जेरैबायदि कल रेकर्डिं जेरावनोखि होननाय जादोंखि MCLA EMफोरखौ बिथोन होनाय बेबायदि खामानि मावहोनांगौ बेबायदि थिननांगौ होननानै बेबायदि बुंनाय रावफोरा जोंनि थाखाय गनायजाथाव नङा